BPF आ UPPL सरकारखौ फोजोबनो हायोब्ला आं हाग्रामानि गारिनि सिगां बारसोमनानै थैगोन जुदि हाग्रामाया UPPL सरकारखौ फोजोबनो हायाब्ला हाग्रामाया आंनि गारियाव बारसोमना थैथों होननानै मा देवानि मारिबाय थानो बे फाग्ला बिदिजों जायो बेसो थानायखौ जों मिथिगौ हानाय नङालै आङो जेबो नङा फंबाय दै लोंनाय बायदिसो बिक्रम दैमारि नोंथां आंनि आखाइखौ दानस'नो हागोन जुदि हाग्रामाया फाराव फैयोब्ला फैया आं बखिलाबायदोंलाय बे फाग्ला बिदिजों जायो नोंथांमोना मैया दाखालिनिफ्रायनो बा दाखालि बहर होखां बा बहर होनायनि टाइमनिफ्रायनो आंनि भिडिअखौ जायफ्रा नायदों नुखादों नङा होमबा आङो देरहानायनि भिडिअ लाबाय थादों 100% बिपिएफआनो थांगोन होननानै दा दिनैनि दिनावबो बिपिएफआनो बा बिपिएफ पार्टियानो थांबाय आरो ट्रेक्टर पार्टिया बा इउपिपिएल पार्टिया दिनैनि दिनावहाय खांग्रांबाय आरो बिथांमोननिया दिनैनिफ्राय थावा जिर' आरो पकेटआ जिर' जानो हमलांगासिनो दङ रायजो राजाफोर मानि थाखाय दिनै गोबां दिनै इउपिपिएल पार्टिया मा खालामदों मा खालामाखै नङा होमबा पावार फांसनाव फैनाय लोगो लोगो बिथांमोनहा जे सिगां गोबां ओरै चिरां साइडजों गोबां एभेक्सन खालामदों नङा होमब्ला सोरबा सोरबा जोंनि बर' बिमाफ्रा गोबां दुखु जारलायाव गोग्लैदों बैयाव थाहां बैयाव माहां 8-9 बोसोर 10 बोसोर 15 बोसोरफोरनि 12 गथ'फोरनि फरायनायफ्रा गोदाव सोराव जादों बहा थानानै फरायनो बहा थानानै जानो गोबांथार दुखु जारला साद जारला जानो हमदों दिनै बिथांमोनहा एभेक्सन खालामनानै गिर्जा चार्च मन्दिरफोरखौ नस्थ' खालामजोबदों दंस' खालामजोबदों दा बेनि थाखायनो बिथांमोननि सावआ दिनैनि दिनाव नांदों मानि थाखाय मानो होनबा बिथांमोनहा दिनै गिर्जाबो मिथियाखै मन्दिरबो मिथियाखै माबा मोनसे माबाखौबो मिथियाखै बिथांमोनहा नङा होमबा दा दिनै बर' बिमानि मेगनाव दिनै मोदै गहोनायखाय बिथांमोनहा दिनैनि दिनाव मा फाल्थायदों नङा होमबा गाज्रि मोजांखौ रायजो राजाफ्रासो मिथियो रायजो राजाफ्रासो बिजिरनो हायो आङो सिमां नुदों रायजो राजाफोर बेनिखायनो आङो बहर होनाय टाइमनिफ्रायनो आङो बिपिएफखौ थांगोन होननानै बुंदों जायफ्रा जुदि आंनि बाथ्राखौ लायो जायफ्रा आंनि बाथ्राखौ खोनासङो बैसोर बायदि मानसिफ्रा मा एसेब्लाबो पार्टि हिसाबै बा माबा मोनसे जागोन बा बेयो रैखा जागोन बा रेहाय गगोन बा मिथिगोन बा माबा मोनसे जानांगौबाबो बेयो खारग' हागोन बा एक्सटेन्ड माबा मोनसे जानांगौबाबो बेयो रैखा मोनगोन बा माबा मोनसे जानांगौ थांब्लाबो बेयो माने जानाय नङा जायफ्रानाखि आंनि बाथ्राखौ खोनासङो बेनिखायसो आङो सिगांनिफ्रायनो भट होनाय टाइमनिफ्रायनो दिनैसिमाव मा बिपिएफ पार्टियानो देरहागोन होननानै आङो 100% नोंथांमोननो बुंबाय थादों नाथाय सोरबा सोरबा आंखौ मिनिहरदों दिनै गोबां मिनिहरदों सोरबा सोरबा आरो माखासे मानसिफोरा जायनाखि बिपिएफनि सापर्टारफोर बिथांमोनहा बिपिएफ जेन्डाबा दंहरदों थ' बिराद मोजांनि खोथा दिनैनि दिनावहाय नङा होमबा जोंना हाग्रामा सारा देरहाबाय बा रबिराम सारा जोंनि खुसुगाव समस्थियाव बिथाङा देरहाबाय जिखि गामियावनो जिखि बियाबावनो थाया मानो बिपिएफनि जेसेबांनाखि देरहागिरि बिथांमोनखौ आं गोसो सिंनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरो खुलुमनाय जासिहरो दा आरोबाव बेजों लोगोसे जोंहा जानो थांगासिनो दङ जोंहा 3 थारिख नङा होमबा 3 थारिखआव जोंहा जेनाखि सरकार लागोन बा सरकार दानायनि समायखिरा लागोन नङा होमबा दा बेवहाय आरो जोंहा जानाय लोंनाय दंबावो बा जोंहा देरहानायनिफ्रायनो बा भट होनायनिफ्रायनो जोङो गोबांथार लोंनाय जानाय माखासे जोंहा माबा पार्टिया जाबोजोब्बाय नङा होमबा आरो मैयानि दिनावबो गोबांथार लोब गावबागाव समाजाव गावबागाव बियाबा गावबागाव जायगायावहाय गावबागाव गामियाव गोबां जोंहा जानाय लोंनाय बिदिनो बायदि पार्टि खालामबाय नङा होमबा दा बेवहाय सोरनाबा बिदिनो जानाय लोंनायफ्रा एसे खम जाबाय बा सोरनाबा बिदिनो हालुं मैलुं जालायबाय थ' बेफोरखौ बाद होथ'दो नङा होमबा दा दिनैनि दिनावहायबो सोरनाबा दंबावो आद्रा नङा होमबा दा जोंहा गोबां मावलांनांगौ खामानि दङ रायजो राजाफोर दा जों बेखौ सिन्था खालामनांसिगौलाय नङा होमबा दा मावलांनांगौ बाखिफ्रा बेफोरनो जाहैबाय जोंहा जेनाखि न'खरफोरनि प्रब्लेमफोर आरो बायलाय फानलाय प्रब्लेम आरो जेनाखि डिआर नाब्ला सार बिथांमोनखौबो बख'नो हानायनि मोनसे राहा खालामनांगोन आं बेखौ खावलायो रायजो राजाफोरनि सुजुगफोरखौबो होनांगोन बा उसुबिदाफोरखौबो नायनांगोन आं बेखौ खावलायो दिनैनि दिनावहाय आरो दिनै गोबां जोंहा जेनाखि लामाफोर दङ बेफोरखौबो
नायनांगोन ओमफ्राय बिनिफ्राय माखासे जोंहा फिसा फिसा कम्पानिफोर इन्डास्ट्रिफोर आरो बायदि बायदि माबाफोरावहाय जोंहा जोंनि हाग्रामा सारानो नायनांगोन आं बेखौ आसा खालामदों दा दिनै जोंनि बर'फ्रा गोबां गोदाव सोराव जानानै दङ नङा होमबा आरो दिनै जे जोंनि बर' बिमा बिफाफोरनि जे मोनसे थामोनथाया बेनो जाहैबाय जे जायगायाव दङ बे जायगायावनो माने सिरि भाबै थानानैहाय न'खर दालांनो हानाय बायदि दा बेखौनो आङो आसा खालामो आरो बायलाय फानलायनि बेलायाव जेनाखि जोंनि बुस्थुखौनो जोङो फाननो हायामोन जेनाखि मोसौफोर मैसोफोर दा गोबांथार बेखौनो जोङो जोंनि जिनिसफोरखौनो जोङो खावनाय बायदि खालामनांगौमोन नङा होमबा दिनै खावनाय बायदि होसोजायोमोन खावनाय बायदि जोङो मा टेक्स लाजायोमोन बा माबा बायदिसिना खालामजायोमोन नङा होमबा फाननो हाया गावनि जिनिसखौनो दा दिनै जोङो मा बैखौ नोजोर बोनानै जोङो नांगाल पार्टिखौ जों रायजो राजाफ्रा अनसायनानै देरहाहोबाय खिन्थु बेयो हाग्रामा सार बा सोरबा रबिराम सारा गाव गोसो जानानै हारसिं माबा खालामनाय नङा दे बियो फेरेंगा सारादि बुंदोंमोन नङा होमबा नांगाला थाङोब्ला बा ट्रेक्टरा जेनोब्ला नांगाला देरहायोब्ला माने हाग्रामा सारनि गारियावनो बारसोमनानै थैगोन होननानै बुंदों नाथाय नैबे बाथ्राया बेसेबांसिम सैथो दा बेसेबांसिम थार बा नंखाय दा नोंथांमोना बिजिरनानै नायदो दा दिनै गोबांथार मा राजनितिकआव हाबसोनानै गोबां माखासे मानसिफोरा गोबां थैनायसिमबो बाथ्रा बुङो बा गावनि जिउखौ फोजोबनायनिसिमबो बाथ्रा बुङो नाथाय दिनैनि दिनाव जों मा नुनो मोन्दों बिथांखौ दा नुनो मोनखो नङा होमबा दा गोथाङैनो दंना गोथै दङ नोंथांमोना सिन्था खालामबानो जाबाय खिन्थु राजनितिकआव बेबायदिनि बाथ्रा फैनाङा दै माने BPF सरकाराबो जुदि मोजां नङाब्ला फैगोन माबायावहाय बियो जेननोबो हागौ आरोना बेनिखायनो रायजो राजाफोरनि सायावसो बेफोरबायदिया जायो आरोना बेखायनो बेफोरखौ लानानै जे माने गावनि जिउखौ हयथा खालामनो बा थैगोन थांगोन बे खोथाखौ माने लाबोनो नाङा आरो बेखौ माने गोजानाव दोननांगौ आरो जों माखासे मानसिफ्रा माने राजनितिकखौ लानानै बा राजनितिकखौ लानानै बेफोरबायदि माने थैनायनि बाथ्रा बुङो नङा होमबा जे जाथावै बाथ्राखौ माने रायज्लायो जाथावै बाथ्राखौ रायज्लायनाङा जागोनखौ रायज्लायनांगौ दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा बिथांमोननि सालायनायफोरखौ मोजां मोनाखै बिथांमोननि माखासे राव बाथ्राफोरखौ मोजां मोनाखै हारसिं रायज्लायग्रा हारसिं सानग्रा हारि समाजनि बा जोंनि बर' जाथिनि माखासे गुबुंले माबाफोरखौ बिथांमोनानो लाबोनो नागिरो बेनिखायनो रायजो राजाफ्रा फसायाखै आरो दिनैनि दिनाव फसायैखायनो मा BPF सरकारानो फैफिननांगौ जादों बा फैफिनदों दा नायनायसै जोंनि BPF सरकाराबो माबायदि खामानि मावलाङो जों नायलांसै आरोना थ' दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय भिडिअखौ शेयार खालाम बयनोबो जाहाथे बै फेरेंगायाबो बे भिडिअखौ नुनानै एसे लाजिनांफिनो थेंक इउ